समजों खारनांगौ जों बयबो जोंहा दा समजों खारनो हाया दा जोंना बयबो राजखान्थिनि मानसिफोरखौ जि गाज्रि गाज्रि रायो एमएलएफोरखौ माफोरखौ खिन्थु जों समखौ हमो नुबायना खिन्थु जोंना बाखि मानसिफ्रा समखौ हमा उल्था दहायबो आं रङिया जिल्ला थुनलाइ आफादाव फुङाव गाना फैदों खन्थाइ आवरायनायाव बेवहायबो मानसिफ्रा सफैयाखै आं सफैबाय फुङाव जोङो एसे समजों खारफानो हायाबा जों जेरावबो उनफिननानै थालांबाय थागोन ओंखायनो समखौ जोङो होसोलायनांगौ दा आंनि प्रग्रामखौ आङो 2 घन्टानि उनावसो नै दा खालामदों अदेबानि बिनि सिगांनि प्रग्रामानो दाबो जोबाखै गेवलां आफादनि समा बारलांबाय बेसेबां जाखो 1.5 घन्टायानो जाबाय 12थायावनोमोन गेवलां आफादा आलासि सफैनानै दङ नाथाय दाबो जों गेवलां आफादाव हांख्रायजानाय आलासिफोरनि बिबुंथि खोनासंनो जों दाबो जमा जाफैनो हायाखै ओंखायनो एसे फैगौ समाव जों बेफोरखौबो जोंनि गेजेराव सावरायनाया जोबोद गोनां होननानै आं सानो दिनै थुनलाइ आफादनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ आं खावलायदों जों जाहाथे जथुम्मा खुङोबा माबा मोनसे आफाद खुङोबा जाहाथे समखौ गिबि जों मानसिफोरनो रोखा फोरमायना होयो बयबो जाहाथे थि समावनो सफैथारो बर'फ्रा समखौ जों ओरैनो रायलायो नाथाय होसोआ बयबो धोरोम सिबिनायावबो बिदिनो जाबाय थायो ब्रह्म धर्मनि मानसिफ्रा आहुति सावनो जि टाइमाव होयो बेनो 2-3 घन्टा उनावसो फैयो दङ हनै ब्रह्म धर्मनिबो बाथौआवबो बिदिनो आफा बोराइ बाथौखौ होनो जों गाबोन 8टा-9टायावनो आर'ज गाबगोन खिन्थु मानसिफ्रा 12टा नङाबा सफैया इसोरखौबो जों बिदि बुंनो हायोबा जोंफोर सोर सालायबावनो दा सोर दैदेनबावनो इसोरखौबो जोङो फाला मारियो इसोरखौबो जोङो खोथा होनानै जोङो फालिया इसोराथ' मानसि बायदि मानसिनिख्रुइ गोहो गोरासिन जों बयबो फोथायो 9टायाव होनोबा इसोरा 9टायाव नेफैगोन नेफैया थानसालियाव आहुतिसालियाव इसोरा नेनानै थाफैयो नेनानै थाफैया जे जों गावनो गैया इसोरा जोंखौ माबायदि मोनगोन आरो इसोरनि बे रागा आरो जोंखौ थैयोबा थैथों बिसोर होननायावनो जों दा बेबायदि गोबां खस्थ' खालामबाबो जेंनाफोर बारग'नो हायाखै जों दाबो मोनसे उनाव मोनसे मोनसे उनाव मोनसे मोनसे उनाव मोनसे ओंखायनो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोंहा मैखोम जोंनि जि मावथिफोर सानफ्रोमबोनि जिउआव दिनै जुगे जुगे खामानि मावबोगासिनो दङ मोनसे जोलैनि उनाव गुबुन मोनसे दा दिनै 1952 मायथाइयावनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम आरो दिनै 2025 मायथाइसिम सफैबाय अदेबानि जोङो दिनैबो खामानिनिफ्राय आजोर लानो हायाखै आरो थुनलाइ गैयाब्ला जेबो जाया जों बयबो मिथिगौ मोनसे रावा जुदि रायलायनानैल' सोलिबाय थायोब्ला खुगाजों खिन्थालायनानैल' सोलिबाय थायोब्ला बियो जुगानि खुनु बाथ्राखौनो गोजोर खालामनानै लाखिनो हाया बेखायनो बेखौ जेब्लासिम लिरनायाव आखाइ होआ अब्लासिम जों बुंनाय खोथाया दिनै बुंबाय दिनैनो जोब्बाय बेनिखायनो लिरनांगौ आरो मोनसे रावा जेब्ला लिरनाय महर मोनगोन बेनो थुनलाइ जेबो गैया पेज गांसेयाबो थुनलाइ जायो जायखिजाया रावानो लिरनाय महराव थायोब्ला बे जियानो जायाखै बे थुनलाइ आरो थुनलाइखौ जों बाहागो रानदों मायाव दा खन्थाइयाव ओरैबायदि थादों बेयो खन्थाइ नाथाय लिरजानाय लोगो लोगो बे थुनलाइ मा थुनलाइ खन्थाइ सोरबा रायथाइ लिरोबा बेबो थुनलाइ बेयो रायथाइ सोरबा सल'मा लिरोब्ला बेबो थुनलाइ सोरबा सल'बाथा लिरोबा बेबो थुनलाइ सोरबा दावबायदिंनानै लिरोबा बेबो दावबायदिंनाय गासिबो लिरनायानो थुनलाइ दा जों जुदि बेखौ लिराब्ला जों दिनै जेखौ सालायबोदों बेखौ मालाबाबो इयुनाव मोनथिनाय नङा आरो बे गोरोन्थिखौ गोदो गोदाय खालामबोनायखायनो दिनै बर'फ्रा जोंनि गुदि फोलेरनि मानसिखौ मोनथिया गोदोनि गुदि फोलेरनि खोथाखौ मोनथिनायाथ' बादा होनगोन बेयावबो जोंहा गोबां दं हयथ' दासिमबो बिबौनि बिफाखौ मोनथियै बहुद दं बिबौनि बिफानि नामा मा नाम
नोंथांमोनखौ आं खावलायदों आरो एसे साननाय आफानिफ्राय आबौसिमखौ जों मोनथियो आबैसिमखौ मोनथियो नाथाय आबौनि बिदा फंबायखौ जों मोनथिया आबैनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ जों मोनथिया आबैनि बिमा बिफाखौ जों मोनथिया आबौनि बिमा बिफाखौ जों मोनथिया एथ' जुदि सर्टब्ला जोंनि इनफरमेसना अब्ला जोंनि सोमोन्दै जों सोरनो खोन्थानो जोंनि सोमोन्दै जों माखौ लानानै रायलायनो बर'आ रायजो खुंबोदों कसारि जायखौ होनदों नाथाय खुनु दिन रेकर्ड मेन्टेन खालामाखै जेबो लिरबोआखै जोंनि राजा महाराजाफ्रा रावखौ लानानै लिरनोबो होआखै ओंखायनो आसामनि जारिमिन होननानै बुङोब्ला दिनै आहमनि जे रेकर्ड आहमा फैनायनिफ्राय गावसोर जेफोरखौ रेकर्ड खालामनानै दोनदों बेनो आसामनि जारिमिन जानानै दं बिनि अनगा आसामनि माबाफोर मोनथिनांगौ दङब्ला महाभारत जुदि बेदव्यासआ महाभारतआव नरकासुरनि खोथा लिरामोनबा कामाख्यानि खोथा लिरामोनबा भगदत्तनि बाथ्राखौ लिरामोनबा दिनै जे बान राजानि बाथ्राखौ लिरामोनबा हरिहर जय्यनि बाथ्रा लिरामोनबा उषानि बाथ्रा लिरामोनबा रुक्मिणीनि बाथ्रा लिरामोनबा भीष्मकनि बाथ्रा लिरामोनबा जोंनि सोमोन्दै रावबो मोनथियामोन आरो बेखौबो जों मोनथिखा हसिखा दाबो जोंनि थुनलाइयाव जायगा गैया महाभारतआ जुदियो जोंखौ होनो हिरिम्बानि बंश जोंखौ होनो नरकासुर भगदत्तनि बंश आरो बिनि सिगां महिरंग दानब दङमोन बेथिंथ' जों थाङा महाभारतनि सिगांनिफ्रायनो जोंनि जोलैया बेवहाय रायखांजानाय दं महिरंग दानबनिफ्राय बेनिफ्राय फैयै फैयै नरकासुर बेनिफ्राय फैबाय भगदत्त बेनो मा जाखो जोङो मोनथिला मानो जों लिरा रामायणाव माखासे बाथ्रा रायखांदों परशुराम खन्द बशिष्ठ दा आश्रम गुवाहाटीयाव जों थाङो सप्त ऋषि स्नि जि ऋषि दं बे ऋषिनि बिख्यात सासे ऋषिया जाहैबाय बशिष्ठ मुनि आरो बे बशिष्ठ मुनिया गुवाहाटीयाव आश्रम खालामदोंमोन जेराव रामाबो फैदोंमोन होननानै बुङो जों आत्रिघाट साहा बागाननि मोनथिगौ आत्रि मुनि बेबो सप्त ऋषि स्नि जि ऋषि बिनि सासे ऋषिमोन आरो आत्रिघाटआव बियो थादोंमोन आरो बे आत्रि मुनिया बेवहाय सानसेखालि बिराद दै गांनाय समाव गावनि शिष्यखौ दै नागिरनो होदोंमोन आरो शिष्यआ दै नागिरनो मोनैनि बिमा गंगाखौ गाबज्रिनायाव बिमा गंगाया दै बिमाया बेजों नुजानानै बुंदोंमोन जे नोंनि गुरुखौ बुं बेयाव मोनसे गिदिरथार जयग आहुति होनो थाखाय बेयाव जुदि जयग आहुति होयोब्ला अब्ला दै मोनगोन दै बोहैगोन बिनि उनाव उपाय गैयैनि शिष्यआ बेखौ खोन्थाबाय लोगो लोगो आत्रि मुनिया रोजा रोजा साधु सन्तफोरखौ लानानै आत्रिघाट साहा बागानाव दाम साहा बागान गोदो नङामोन आरोखि बिराद गिदिर जयग होदों आरो बे जयगसालि जिथु हाखर जेराव जयग खुंदोंमोन बियो दिनैसिमबो अखा हाब्लाबो बेवहाय दै थाया आरो बे जयगसालि फुख्रिनि सोरगिदिं जेरावबो दै थायो आरो बे बाथ्रा दं रामकथायाव बेफोर मेनसन दं आरो बेखायनो बे आत्रिघाट दा मानसिफ्रा बुजिनो मा जालांबाय आतरिघाट नङा आत्रि मुनिनि मुङैसो बियो आत्रिघाट दा बेफोर बाथ्राफोरखौ रामायणाव लिरदों बाल्मिकिया परशुराम खन्द परशुरामा जेब्ला बिमाखौ बुथारनानै आखाइयाव रुवाया सिथाबनानै थाजाबाय अब्ला ओरैबायदि राहा गैया रुवाया सिथाबबाय थाबा मा जानांगौ आखौ माबाबाय जोबनायाव साधु सन्तफ्रा बेखौ बुंबाय बिमाखौ दानथारनायनि महापाप नांदों नोंनाव ओंखायनो नोंनि आखाइनिफ्राय रुवाया बुगायाखै गतिके मोनसेल' राहा दं नोङो गोथार जानांगौ दा गोथार मारै जानो बुरलुंबुथुर दैयाव नोङो थांनानै दुगैहै आखाइ सुहै होनबाना नोंनि पापा सुस्रा जानो हागौ उपाय गैयाना बेथ' जि फाग्ला मानसि परशुरामा थोंबाथों खिन्थु जेला रुवाया आखाइयाव नांथाबजाबाय उपाय गैया फैनानै बियो ब्रह्मपुत्रनि खर'आव दुगैफैबाय आखाइखौ सुफैबाय गमामायैनो रुवाया होनबाना बिनि आखाइनिफ्राय गाबाय दा जिथु परशुराम कुन्दआव मानसिफ्रा थाङो
दा बे बाथ्राखौ सोर लिरखो बाल्मिकिया लिरबाय जोंनि जायगानि रावबो लिराखै